खामारदैसा दालाइसा रुफामनि बाथौ मन्दिराव 44थि मागो पुर्णिमा फोरबोजों लोगोसे बोसोरारि जथुम्मा। रुफामनि बाथौ धोरोम मिरु आफादा बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बादियै देग्लायबो 44थि गोथार मागो पुर्णिमा फोरबोजों लोगोसे बोसोरारि जथुम्माखौ बाक्सा जननि आवथायाव थानाय खामारदैसा दालाइसा मन्दिराव 22, 23 आरो 24 फेब्रुवारिसिम सानथामनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै गाजा गोमजायै फोरबोखौ खुंनाय जादों। दिनै बेनिनो नैथि सान एबा 23 फेब्रुवारियाव हाबाफारि बायदियै फुंबिलि समनिफ्राय लानानै फिरफिला बिरहोनायनिफ्राय जागायना बायदि बायदि हाबाफारि लानाय जायो। जोङो सानथामनाङै बे फोरबोखौ खुंनो थाखाय बेवहाय लाहार फाहार खालामदों आरो दिनै नैथि सान जों फोरबोखौ खुंगासिनो दं। बिदिखौ रायलायोब्ला गिबिनिफ्रायनो एसे बुंनांगोन। जोङो नैबे जोंनिनो रुफामनि बाथौ धोरोम बे धोरोमनिनो 44थि जे मागि पुर्णिमा खुंनाय आरो बे मागि पुर्णिमा खुंनायजों लोगोसे जोंहा बोसोरारि जथुमनि जेनाखि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो जोंनि रुफामनि बाथौ धोरोम बाक्सा जननि नैबे खामारदैसा बे खामारदैसा दालाइसायाव जोंहा जिहेतुके रुफामनि बाथौ धोरोम दालाइसा आफाद दङ। दा बे आफादनि दैदेननायाव आरो गासै बे बाक्सा जननि सिंनि दालाइसाफोरनि ज' दैदेननाय आरो नाजानायाव दिनै नैबे लोक्षि बाजार फोथार जेनाखि मिनि स्टेडियामनि थाखाय जेनाखि फोथार गेलेग्रा फोथारनि नैबे फारसेथिं जोङो गासिबो दंनायमानि सायनासालि बादा बेफोरखौ लुनानै जोङो बेवहायनो बिथांमोननि सन्मति सापेखे बा बिथांमोननि बेवहाय खुंनायनि बिथांमोन सन्मति होनाय हिसाबै जोंबो बेहाय माने नैबे 44थि मागि पुर्णिमाखौ जों खुंदों। दा जोंहा बोसोरै बोसोरै बे मागि पुर्णिमाखौ खुंबाय थायो। देग्लाय 44 बोसोर जाबाय मागि पुर्णिमाया। जोंनि रुफामनि बाथौ धोरोमनि बैसोआबो 44 बोसोर जाबाय। दा बे हिसाबै जोङो बोसोरफ्रामबो बे मागि पुर्णिमा फोरबोखौ खुङो। बे जोंनि परम्परा हिसाबै जोंनि धोरोमनि मोनसे धोरोमारि फोरबो। दा बेवहायनो जोङो देग्लाय जिहेतुके टार्मिनेटिं बे हिसाबै बेवहाय बोसोरारि जथुम्माजों लोगोसे जोंनि बे आफादखौ दिनै डिजल्भ खालामनानै जोङो गोदान आफाद दागोन। जिहेतुके जों सानथामनाङै खुंदों। बे सानथामनाङै खुंनाय हाबाफारियाव मैया सानसे थांबाय। मैया फुंबिलि समाव जोङो बे जोंनिनो लकेल जोंनिनो जाय MCLA बिथांनि आखाइजों नैबे जोंनिनो बे ओनसोलनि लकेल MCLA बिथांजों जोङो गाहाय लांगोना सायनासालि एबा गेटनि जेनाखि गाहाय गेट लांगोना बेखौ जोङो बिथां दारै बेखेवहोदों आरो नैबे ओनसोलनि बे मण्डलनि बा बे ब्लकनि मानगेदेर UPPLनि चेयारमेन बिथांनि आखाइजों जोङो नैथि गेटखौ जोङो बेखेवहोदों आरो जोङो गोबांथार आलासि लादों गाबोननि गेवलां मेलाव। दा बेजों लोगोसे जों मेहेरगोनाङै हागौमानि रंगिना संगिनायै जों बे फोरबोखौ खुंनो थाखाय आखायाव लादों। दिनै फुंबिलि समाव जोबोद मोजां खोथा सोंदों नोंथाङा। दिनैनि फुंबिलि समनि जेनाखि हाबाफारि बेनो जोंनि सिनायथिनि हाबाफारि। जोङो दिनै फोरबोनि बा जोंनि धोरोमनि जेनाखि सिनायथि फिरफिला बे फिरफिलाखौ जों दिनै उरायहोदों। जिहेतुके जोंहा मिरु आफाद दं। मिरु आफादनि सिङाव जोंहा लाइमोन आफाद दं आरो लोगोसे जोंहा सोदोमस्रि माइनाव आफाद दङ। बे आफादफोर मिरुनि सिङाव आरो जिहेतुके जोंहा जन आफादफोर दङ जायफोर डिस्ट्रिक्ट बडि होनजायो जन आफादखौ। जेरै जोंहा गसाइगाव जन दं, क'क्राझार जन दं, चिरां जन दं, बाक्सा जन दं, उदालगुरि जन दङ। बे जननि आफादफोरखौ लाफानानै आरो जोंनि धोरोमनि सिङाव दा गासै
49टा 49 एबा 49 जोंहा दालाइसाफोर दङ ब्रान्स मन्दिरफोर दङ कमिटिफोर दङ बिसोरखौ लाजोबनानै गासै जोङो मोनफ्रोमबो आफादनि फिरफिलाजों दिनै बे नैबे गाहाय जेनाखि सायनासालिनि खाथियाव जेनाखि नुहुरनाय जेनाखि फिरफिला उरायहोनाय बे फिरफिलाखौ गासै जोङो मिरु आफादजों लोगोसे जुथायै खौसेयैनो दिखांनानै बे फिरफिलानि सिङाव थानानै जेब्लायबो धोरोमनि थाखाय हाबा मावलांनो एबा धोरोमखौ जेब्लायबो गाहामै गाहाम दैदेनलांनो मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बे आफादनि एबा बे धोरोमनि बे फिरफिलानि सिङाव दिनै खावलायनाय जाहैदों जाहाथे बयबो धोरोमनि थाखाय गाहाम हाबा मावलाङो जेब्लायबो जाहाथे गुरुनि बारगा जाजासे धोरोमनि नेम आरो नितिफोरजों जेब्लायबो सोलिलाङो आरो भक्तफोरखौ दैदेननायाव जेब्लायबो गुरुनि जेब्लायबो जाहाथे मदद होनो थाखाय गुरुखौ मदद होनो थाखाय जेब्लायबो जाहाथे बयबो जेब्लायबो जाहाथे मदद होनो थाखाय गुरुखौ मदद होनो थाखाय जेब्लायबो जाहाथे बयबो थियारि जायो जेब्लायबो जाहाथे बानायखौ देरसिन खालामाजासे जेब्लायबो जाहाथे धोरोमनि थाखाय एसे सम होयो जाहाथे जाथिखौ बोखांनायाव बे धोरोमाबो जाहाथे एसे आग भाग लानो हायो बेनिखायनो जोङो लाइमोन सोदोमस्रि माइनाव आफाद गासैनिबो आफाद दानानै बिथांमोनखौबो धोरोमाव लाजाबफानानै जाहाथे जाथिखौ जोङो बोखांनो हायो एबा जाथिखौ दानायाव जों जाहाथे एसे अरिहना होनो हायो बाहागो लानो हायो बेखौनो जों हास्थायदों गाबोननि हाबाफारि जाय हाबाफारि गाबोननि हाबाफारिनि गाहाय जेनाखि हाबाफारिफोर बे हाबाफारि फुंबिलि समाव जोंहा जैग्य जागोन दिनै जेरै फुजारिफोरखौ लानानै ब्राह्मणनि जैग्य जादों गाबोन बिदिनो मोनसे गेदेर जैग्य दं जोंहा मुलुगनि दंनाय माने जिब जिबि जथ' दङ दंफां लाइफां प्रकृतिनि मोजांनि थाखाय बयनिबो सुख सान्तिनि थाखाय जोङो जगत मंगलनि बिश्व शान्ति जैग्य जोङो होयो दा बे बिश्व शान्ति जैग्यनि उनाव जोङो दान्दिसे उनावनो 11 बाजिनिफ्राय जोङो गेवलां मेल लादों आरो बे 11 बाजिनि गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि महरै जोंनिनो डक्टर शेखर ब्रह्म बिथां जायनाखि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जायनाखि रेजिस्ट्रारमोन बिथाङा रिटायार्ड बिथांखौ गाहाय आलासि लादों आरो बेजों लोगोसे जोङो जर'खा महरै गाहाय आलासि जोङो हाग्रामा महिलारि बिथां BPFनि प्रेसिडेन्ट बिथांखौ जों लेंदों आरो बिथाङाबो फैगोन लोगोसे मेलखौ बेखेवनो थाखाय जों सभाराम बसुमतारी EM बिथांखौ लादों प्रदीप ब्रह्म बिथां जाय बिथाङा आसाम पुलिसनि SP मोन बिथाङाबो रिटायार्ड बिथांखौबो जोङो बिबुंथिगिरि आलासि हिसाबै लादों आरो जोङो धोरोमनि बागै गाहामैनो बुंफुरनानै होनो थाखाय जोंनिनो धोरोमनि गेजेरावनो सासे मोजां स्कलार दङ सासे जोंनिनो बोसोनगिरि बिथां बलराम ब्रह्म बिथांखौ जोङो लादों धोरोमनि बागै भक्तफोरनि सिगाङाव बुजायना होनो थाखाय बेबादिनो गोबांथार जर'खा आलासि आरो माननि आलासिफोरखौ जों लेंहरदों लोगोसे जोङो ओनसोलनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोन बिसोरखौबो जों लेंहरदों क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन 24/7 इमारजेन्सि सार्भिस लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकलजी डेन्टेल यूरोलॉजी डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी OT ICU NICU PICU नि खाबुफोरखौ मोननो हागोन आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन
आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101655430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।